दायो नै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिफुर बाजारावहाय दसे दख'ना बाजार दख'ना दखानावहाय दख'ना स्टाइल दखानावहाय दसे ब्लग भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांदों बेलाय नै मा कालारनि मा गाबनि मा जातनि दख'ना लानो गोसो लानो हागोन आरोखि बेलाय स्कार्टबो दङ नै ब्लाउस दङ ओरैहाय बाजार गेजेरावहाय मोनसे स्टाइल दखान दङ बे स्टाइल दखानावहायनो फैनानै लांफैनो हागोन अरायबो मोनो आरो सप्तासे बेबायदिनो मोननाय जायो औ लंपेन्ट गस्ला मोनो ब्लाउस मोनो किसिम गाबनि ब्लाउस डिजाइनफोर मोननो हायो दख'ना दङ ओरै नै दख'ना सुति दख'ना ओमफ्राय हाथाइनि दख'ना बेफोरबायदि आरो नै आर'नाइबो मोननो हायो बेलाय नै इमारजेन्सि हिसाबैहाय मान नांगौ जायोब्ला आलासिफोरनो गोदोनायाव सोनो आर'नाइफोर नांगौ जायोबा लांफैनो हागोन आदानियावहायनो नै ब्लाउस दङ किसिम दख'ना दङ गस्ला गोलाव दङ नै मोजां ओरैबायदि लाबाय नामा आब'ना दख'नाखौ औ मा दख'ना लाखो अ फास्रानो अ बहानि आब'आ अ सान्थिफुर खाग्राबारिनि ना आं बालाजाहारनि आरो औ दे थेंक इउ हामबायसै बिदिब्ला आं दख'नाखौ दिन्थिनोसै आरो लोगोफोरनो नायदो नोंथांमोना नै लांफैनो हागोन आरो लाय माखौ फसायो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन ब्लाउसबो दङ नै बेगबो दङ नै राबारनि बेग दङ नै माबा लागोन नामा बिनानाव बहानि नोंनावा बै उदालगुरि स्पर्टिंफ्रा ओरैबायदि आलायनानै दङ आरोखि मोजांनो ओरैबायदि मोजां स्पर्टिं आलायनानै दङ नै गरम बोथोरनि नै हाफपेन्टबो दङ नै हाफपेन्ट दङ लंपेन्टफोर ब्रान्डेड दङ हनै जिन्स ब्रान्डेड दङ हाफपेन्ट दङ मोजां दङ लांफैनो हागोन लोगोफोर बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिफुर बाजार ओरैहाय माने गेजेरावहाय माने नांगौ जायोबानो नोंथांमोना फैनानै लांफैदो आरो लोगोफोर दा बिदिबा माने भिडिअखौ मा एसे गोबाव खालामबावनो भिडिअखौ मोनथ'नोसै नै आदाया बेलाय नै बेनो आदाया बहानिमोन सिमला बागाननि औ दे बिनि दखानावहायनो माने गोबां बेबायदिनो एभेलेबेल बेसादफोरखौ मोननो हायो आरो मा किसिम दङ मा किसिमनि दख'नाफोर ब्लाउसफोर सादोरफोर हाफपेन्ट लंपेन्ट गस्ला ब्लाउस बायदि रोखोम मोनो आरो हामबायसै बिदिबा थेंक इउ